जेबो आयेन गैया गामिनि रुलसो सोलिगोन बेयाव फिसालाबो लोगो लादो खेबनांगौलै बिदिखौ मबाइलाव लाजायो भाइरासफोरखौ स' लोगोफोर नोंथांमोनाथ' टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै नुखाबाय दा आं दिनै सोरनि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोनाथ' अलरेडि फेसबुकआव नुखाबायबो जानो हागौ आरो गोबाङानो इउटुबाव आगारनानैबो होखाबाय बे आपडेटआ मानि सायाव जागोन नोंथांमोनाथ' दाखालि साननैसो मिन्थिखाबाय दंमोन एनिथिं एमजेआ सासे लाइमोन सिख्लाखौ बबावबा लानानै खारनाय बेफोरबायदि गोबां गोसारबाय दंमोन नङा होनबा दा बिनि सायावनो दा एनिथिं एमजेआथ' सासे हिन्जाव दंखायो आरो बेहा सासे फिसालाबो दंखायो बेखौ बयबो मिन्थिखायो दा बिनि गेजेरैनो दा रायजो राजाखौ लानानै दिनै एनिथिं एमजे आरो बिनि हिन्जाव प्रिति नार्जिनारि आरो बिनि न'नि फरियाल बिमा बिफा एनिथिं एमजेनि बिमा बिफा आरो प्रिति नार्जिनारिनि बिमा बिफा रायजो राजाखौ लानानै मोनसे मिटिं खालामनाय नोंथांमोना बे फटक बा भिडिअ गोबां भाइराल जाबाय थानाय नुदों जानो हागौ दा बियो मानि थाखाय जादों ना फाथैलाइ बिसिदों ना मा बेखौ सोरबा मिन्थिगौ सोरबा मिन्थिया जानो हागौ बिनि थाखायनो नैबे आपडेटआ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय एक्सुअलि नैबे भिडिअआ जाहैबाय एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारिजों गोदानै माने संसार जाफिननायनि मिटिंसो आरो बियो मानो होनबा बियो गारलायलायनायनि मिटिं नङा मानो होनबा एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारिजों बिमा बिफा आरो रायजो राजाखौ लानानै मिलायनानै होफिनबाय आरोना आरोबाव नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ आरो नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप नायनानै लाबानो जाबाय आं नोंथांमोननो देखायनानै होगोन बिदिबा नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो नाम अरिजिनालाबा बेना बैनिखौ होनदा हौवानिखौ एमजे नो मा अरिजिनाल नामा औ लायै लायै जाफैबाय थानो हागोन नंदोंमोन जायगायाव सिनायहैगोनदां अनेक लाइक दंबावो बिसोर जेबो आयेन गैया गामिनि रुलसो सोलिगोन बेयाव फिसालाबो लोगो लादो खेबनांगौलै बिदिखौ मबाइलाव लाजायो भाइरासफोरखौ दाथ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरोना दा एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारिजों मिलायफिननाय मोनसे भिडिअबो नुनानै मोनखाबाय दा गामिनि रायजो राजाखौ लानानै रायज्लायनाय जाना दंमोन नङा होमबा बिनि सायाव मिलायनाय नोंथांमोना नुखाबाय